Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा जोबोर गिदिर सोलायबाय बेनो जाबाय SSC GD Constable नि आपडेट जेराव vacancy बेनिफ्राय एग्जाम नेगेटिभ मार्किं सो बेनि सायाव आरो लोगोसे BTC आव स्पेशल पस्ट थागोन नामा गोबां सोंलु जागासिनो दङ बेनि सायावनो नोंथांमोना आपडेट लाबावबाय जाहाथे बयबो क्लियार जायो आरो लोगोसे नोंथांमोननि सासपेक्टआ नोंथांमोना जाहाथे क्लियार जायो। दा गोबाव खालामा लोगोफोर मानोना BTC आव दाखालि मोनसे एवारनेस होदोंमोन जे SSC GD Constable ओंखारदों होननानै जेराव नोंथांमोना माखासे कलेजेसनि आन्डाराव एप्लिकेशन फिस एबा एप्लिकेशन फिस नायालासे एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोननाय जादोंमोन बेनि सायावबो आं नोंथांमोना आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो आरो जायफ्रा SSC GD Constable नि कैंडिडेट्स अलमोस्ट गासैबो एप्लाइ खालामखाबाय आरो जायफ्रा दासिमबो खालामाखै नोंथांमोना खालामदो लास्ट डेटआ 30 नभेम्बर बारा गोबाव गैला देन बेनिफ्राय एग्जाम डेट गासैबो ओंखारजोब्बाय आरो बे एग्जामा इंलिश आरो हिन्दी मोननै रोखोमनि जायो कम्पिउटाराव अनलाइन। दा गोबाव खालामा जों थांनि SSC GD Constable अफिशियेल साइटआव सो बेयाव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट निउसाव नायोब्ला नोंथांमोना GD Constable नि माखासे नोटिस फैनायखौ नुनो मोनदों बेखौथ' बयबो मिथिखाबाय। दा लोगोसे जों बे नोटिसखौ नायोब्ला जों बेयाव मोनदों जेरै नोंथांमोननि वेकेन्सिस बारायनाय। दा लोगोसे जोंहा वेकेन्सिया सिगां फैदोंमोन 24,000 नि बारा दंमोन दायो बारायनानै जोबोर मोजां स्कोप एबा चान्स मोनबाय नोंथांमोना जायफ्रा GD Constable आव नेगासिनो दंमोन आरो प्रिभियासआव नोंथांमोना थालांदोंमोन 8CA नि नाम्बारनि थाखाय देग्लाय जोबोर मोजां चान्स बेनो जाबाय सिगांनि वेकेन्सिया 25,000 मोन दानिया जाबाय 45,000 दा जोबोर गिदिर सोलायबाय देन बेनिफ्राय माखासे सिस्टेमा सोलायबाय बेनो जाबाय एग्जाम आरो लोगोसे नोंथांमोननि टटेल मार्क्स आरो लोगोसे नेगेटिभ मार्किं। दा लोगोफोर बे एग्जामा कन्डाक्ट जागोन 10 जानुवारिनिफ्राय बेखायनो जायफ्रा दासिमबो रेडि जायाखै नोंथांमोना रेडि खालामखादो फरायखादो जाहाथे नोंथांमोना एग्जामखौहाय पास खालामनो हायो। दा बिदिब्ला BSF आव मोजां वेकेन्सि ओंखारबाय हिन्जावफोर हौवाफोर गासैबो देन बेनिफ्राय आसाम राइफलबो ओंखारबाय लोगोसे CRPFआवबो मोजां वेकेन्सि दङ अके। दा लोगोफोर बे 45,000 नि गेजेराव नोंथांमोना गोबां चान्सखौ मोनबाय आरो मोनबाय थासिगोन जेराव जोङो आसा खालामदोंमोन 50,000 वेकेन्सि जोङो जेब्ला SSC GD Constable ओंखाराखैमोन अब्ला जों एक्सपेक्ट खालामदोंमोन 50,000 वेकेन्सि फैगोन होननानै दा फाइनाली खाथियाव फैबाय बेनो जाबाय 45,284। दा जोबोर मोजां वेकेन्सि बियो दा बेबायदि वेकेन्सिया सिगाङावसो फैदोंमोन गोबां फैदोंमोन नाथाय आरो गेजेराव ड्रप थादोंमोन आरो बे एग्जामा 10 जानुवारियाव कन्डाक्ट जासिगोन मेल फिमेल नोंथांमोना अनलाइन एग्जाम हैनांगोन गाव गावनि एग्जाम सेन्टाराव। दा एग्जाम सेन्स जानाय 160 मार्क्स जाबाय जेरावहाय नोंथांमोना 60 मिनिटल' मोनदों टाइमखौहाय देन बेनिफ्राय सिगांनो 100 मार्क्स जायोमोन 90 मिनिट्सआव एबा 1.5 घन्टायाव दा नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ देन बेनिफ्राय दायो 160 मार्क्स थाबाय बेबो 60 मिनिटल' 1 घन्टाल' बेनिफ्राय 80 कुइसन फैगोन अके मोनसे हाबानो 2 नाम्बार नोंथांमोना मोनगोन। सो बेनिफ्राय सोलायनाया बेनो एग्जामा सोलायबाय नालाय दा नोंथांमोना नेगेटिभ मार्किंआ 0.5 मोनदों मोननै रं जाबा मोनसे दानगोन आरो मोनसे हाबानो नोंथांमोना 2 नाम्बार मोननाय जागोन। सो बेखायनो जायफ्रा गोदान केन्डिडेट्स जिखौ नोंथांमोना हाया बेखौ जेब्लायबो एटेम्प्ट दाहो नङाब्ला माइनास जालांबाय थागोन आरो नोंथांमोना काटअफआव थांलांगोन। दा देग्लायनि काटअफआ गोजौ थांगोन 50+ थांनायनि चान्सआ दङ सो बेखायनो नोंथांमोना हायखौ एटेम्प्ट खालामनाङा आरो लोगोसे टाइमिं प्रब्लेम जायखौ हायो नोंथांमोना जेब्लायबो सिगां एटेम्प्ट खालाम बेनिफ्राय जायखौ हाया नोंथांमोना गालांथ' उनावहाय नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हागोन। दा बेबादि रोखोमनि देग्लायनि SSC GD Constable गासै लोगोफोर 80 कुइसनाव थागोन 60 मिनिट्स बेनिफ्राय 160 नाम्बार थ' बेखायनो नोंथांमोना मोजां फरायखादो जाहाथे 50+ टारगेट खालामो SD हिसाबै आरो जुदि मोजां नाम्बार मोनोबा नोंथांमोना आनरिजार्भ केटेगरियाव थांनो हायो जेराव आसाम राइफल CICF नोंथांमोना गोबां मोजां पस्टआव एलिजिबल जागोन बा नोंथांमोना सेलेक्ट खालामनाय सायाव सोनारगोन जेराव नोंथांमोना प्रिफारेन्सखौ गिबि होयो अब्ला बेयाव बांसिन चान्सखौ मोनो स' बेखायनो नोंथांनि सायाव थाबाय बियो देन बेनिफ्राय नोंथांमोना BTC आव बिनि थाखाय एक्सट्रा पस्ट थागोन नामा गोबां सोंहरगासिनो दङ। दा लोगोफोर बे जाबाय BTC आ दाखालि मोनसे एवारनेस होदोंमोन जे SSC GD Constable ओंखारदों होननानै जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना एप्लाइ खालामनांगोन होननानै दा बिनिखायनो बिथांमोना कलेजेसनि आन्डाराव एप्लिकेशन नाङालासिनो अनलाइन खालामनो हानायनि अपसनखौ होदोंमोन नाथाय जोबोर लेट जादों बियो आं बुंदों जोबोर लेट जादों मानोना बे ओंखारनाया सिगांनो ओंखारदोंमोन जेराव नोंथांमोना मेक्सिमाम एप्लाइ खालामखाबाय आरो लोगोसे गोबां भिडिअबो नुबाय गाव गावनि मबाइलाव नोंथांमोना खालामनानै लादों। दा लोगोसे जोबोर मोजां जादों BTC आ जे एवारनेस होदों देन बेनिफ्राय पस्टआबो बारायबाय ग्रोब मिलायदों बेनो जाबाय 45,000 वेकेन्सि बारायबाय। स' बेनिफ्राय GD Constable होनाय लोगो लोगो बे जाबाय अल इन्डिया सिलेक्सन प्रसेस SSC नि आन्डाराव कन्डाक्ट खालामखायो गासैबो नोंथांमोनाथ' मिथिखायो बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब आरो जेब्ला BTC आव गोदान साख्रि फैगोन सिभिल जब बा डिफेन्स जब बेफोर उनाव जागोन बाट दायो जेबो आपडेट गैथ'वा जेब्लासिम नोंथांमोना नटिफिकेसन मोना अब्लासिम नोंथांमोना नेथ'नांगोन आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैगोन स' आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन बेनो जाबाय नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट SSC GD Constable नि सायाव।